जोङो गोबावसै गेजेरावहाय जोंनि गेजेराव फुटबल खेलायानो गैया बायदि जाबायमोन। बेखौ फोथांनो थाखाय डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय इनिशिएटिभ लानानै जन वाइज रानना होदों। दा दिनैहाय कुसुगाव ज'ना प्रथम जाबाय। दा बेहाय नायबाय आङो प्रथम जोङो जागायजेननायनिफ्राय दिनैसिम मोजां अर्गेनाइज जादों। दिनै बे कुसुगाव जननि जे कुसुगाव आन्चलिक स्पर्ट्स एसोसिएशननि आन्दाराव दिनै बेयाव लिग टीमाव जइन लानाया 36टा माने कल्पना अति माने जों सानाखैमोन एफा बुरजा टीम जागोन होननानै। दा बे जाहैबाय जोंनो शुभ लक्षण माने गुड साइन। अदूर भबिष्यताव बे ओनसोलनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्राफ्रा जाहाथे स्पर्ट्स एक्टिभिटिसआव जड़ित जाबाय थानो हायो। गाज्रि निसा गाज्रि सिन्ताधाराया अट'मेटिक डाइभार्ट जालांथों बेखौ सिन्था खालामनानैनो बिभिन्न धरननि जों अर्गेनाइज खालामदों। बिनि गेजेराव जों मोजां फिथाइ मोनबाय। दिनै जों कुसुगाव स्पर्ट्स एसोसिएशननि आन्दाराव जेरखम अर्गेनाइज बे अर्गेनाइजखौनो बिराद मोजां बाख्नायथाव। एथ' फिसा जायगायाव 36टा टीम फैनांगौ थामसा नङा। गतिके बेयो बिराद मोनसे शुभ लक्षण। बेनो जोंनि अर्गेनाइजआ जोङो जिहेतु स्पर्ट्स एक्टिभिटिसजों जड़ित आगोलनिफ्रायनो जे गेलेनाय बादायलायनाय फोथाराव जाहाथे जोंनि लाइमोनफोरा गाज्रि हुदायाव गब'आलाबानो मोजां हुदा सोलोंथों। गेलेनाया खालि फुटबलल' नङा, क्रिकेट दं, बेडमिन्टन दं, एथलेटिक खारनाय, जेभलिन, शटपुट सब धरननि खेथ्रआव जों अर्गेनाइज खालामबाय थागोन। आरो जों अलरेडि स्टार्ट खालामबाय काबादि साबादि गासैखौबो बक्सिं, एर', थिर गावनाय बायदिसिनाफोरखौ जों खालामगासिनो दं। दा बावैनो जों डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननिफ्राय मोनफ्रोमबो गावबुरा गामि स्पर्ट्स एसोसिएशनफोरजों रायज्लायनानै बे जोंनि माखासे एक्टिभिटिसखौ जों फोसावगोन। बेखौ थाबैनो जों बेखौ खामानिखौ जों मावसिगोन।